हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ गासैखौबो डिजिटल आपडेट इउटिउब चेनेलावहाय बे समाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाहरबाय। दायो नोंथांनि थाखाय जोबोद मोजां खाबु सौफैदों। दा बे खाबुखौ नोंथांमोना खोमानानै लानो नाङा लोगोफोर। दा बिदिखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै नोंथांनिसिम गासैनिसिमबो खावलायनाय थाग्रोखाबाय। दा नोंथांमोना जायफोरा चेनेलखौ नायसनदों आरो सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर। दा मोजां खाबु फैदों नोंथांमोननि थाखाय CTET बेनि फुल फर्मआ जाहैबाय सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्ट। दा बेनि जोंहा मोनसे नटिस फैदों। दा बे नटिसआ जाहैबाय नोंथांमोनाहाय CTET नि एडमिसन जागासिनो दं दै लोगोफोर। CTET नि एडमिसना जागासिनो दङ। दा नोंथांमोना CTET एडमिसन खालामनोब्ला नोंथांमोना एडमिसन लानो हासिगोन। दा बेवहाय एडमिसन टाइमाहाय 11 थारिखनिफ्रायनो जादोंमोन, ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय 10 थारिख जुनाव जोबगोन दै लोगोफोर। बेखौहाय नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। बिनिफ्राय एग्जामखौहाय बिथांमोना थाब कन्डाक्ट खालामगोन जाहैबाय। दा बे एग्जाम डेटआ नै फिक्स बेवहाय होखानाय दंखायो। एग्जामाहाय सेप्तेम्बर दाननि 6 थारिखआव जागोन दै लोगोफोर। सानडे रबिबार बाराय गोलैयो बेवहाय जागोन जाहैबाय एग्जाम टाइमाहाय। दा बेवहाय नोंथांमोननि माबायाहाय एग्जामाहाय सेप्तेम्बरनि 6 थारिखआव जागोन, ओमफ्राय पेपार 1 आरो पेपार 2 थागोन जाहैबाय दै। दा नैबेवहाय होनदों नै नोंथांमोना बेखौ मोजाङै नाय। पेपार 2आसो सिगाङाव जागोन। फार्स्ट मर्निं टाइमाव पेपार 2 जागोन 9:30 टाइमनिफ्राय 12थासिम जागोन दै लोगोफोर आफ्टारनुननि। बेनिफ्राय पेपार 1आसो जोंहा इभिनिंआवहाय जागोन दै लोगोफोर, बेलासियाव 2:30निफ्राय 5थासिम जागोन दै लोगोफोर। बेखौहाय नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा, बेखौहाय मोजाङैहाय नायना लाबानो जाबाय बुजिनानै। बिथांमोना मानिबा जाहोनाव बिथांमोना माबाफोर जुदि जायोब्ला बिथांमोनाहाय 6 थारिख सेप्तेम्बरनि सिगां बिथांमोना 5 थारिख सेप्तेम्बरावबो बिथांमोना एग्जामखौहाय सनिबार बारायावबो कन्डाक्ट खालामनो हागौ होननानै बिथांमोना बेवहाय बुंदों दै लोगोफोर। दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना माखासे पेमेन्ट दाननांगौ जायो। दा जेनेरेलफोराहाय पेपार 1 आरो 2 बथ साइड मोननैजों 1200 थाखा पेमेन्ट दाननांगोन दै लोगोफोर जेनेरेल OBC NCL केन्डिडेट्सफोराहाय। बेनिफ्राय जायफोरा SC ST बेफोराव गोग्लैयो बिथांमोनाहाय बथ साइड पेपार 1 and 2 बिथांमोना 600 रुपिस पेमेन्ट दाननांगोन दै लोगोफोर। बेवहाय बिथांमोना क्लियारैहाय बेवहाय होनानै होखाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौहाय मोनसे पेपारावहाय बेसेबां टाइम लिरनो मोनगोननो 2 hours 30 minutes नोंथांमोना टाइम लिरनो मोनगोन जाहैबाय दै लोगोफोर मोनसे एग्जाम पेपारावहाय 2 hours। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मा जानांगोन जाहैबाय नेशनेल काउन्सिल टिचार्स इडुकेसन निफ्राय नोंथांमोना फोरोंखानाय जानांगोन जाहैबाय दै लोगोफोर। माने नोंथांमोना इडुकेसननि टिचार, नोंथांमोना बबेबा स्कुलाव फोरोंनाय प्रि प्राइमारि टिचार, नोंथांमोना प्राइमारि आपार प्राइमारि नङाब्ला सेकेन्डारि सिनियर सेकेन्डारि इन्टारमिडियेट स्कुल्स कलेजफोराव फोरोंखानाय नोंथांमोना जानो नांगोन होननानै बुंदों लोगोफोर बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। अब्लासो नोंथांमोना हागोन होननानै बुंदों दै लोगोफोर। दा बे जाहैबाय नोंथांमोना केन्द्रीय विद्यालय संग्राम एन्ड नवोदया विद्यालय समिति, बेवहाय नोंथांमोना मावनो मोनगोन बायदि बेखौहाय बिथांमोना बुंदों दै लोगोफोर। दा नैबेयाव होनदों पेपार 1 आवहाय क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम खोख्लैदों, बेनिफ्राय पेपार 2 आवहाय क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिम खोख्लैदों दै लोगोफोर। दा बेवहाय माखासे साबजेक्टनिफ्राय फैगोन जाहैबाय नै नोंथांमोना बे साबजेक्टखौ नायनानैहाय लादो लोगोफोर बे साबजेक्टफोरखौहाय। ओमफ्राय MCQ टाइपनि जाखागोन कुइसनाथ'। ओमफ्राय मोनसे साबजेक्टनिफ्राय 30टा कुइसन फैगोन, ओमफ्राय 30 मार्क्सनि माने मोनसे कुइसनावहाय 1 मार्क करिया नोंथांमोननो होगोन। टटेल बेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा साबजेक्टजों 150 नाम्बारनि फैगोन दै लोगोफोर। बिनिफ्राय पेपार 2 आवहाय क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिम खोख्लैदों। बेवहाय लोगोफोर पेपार 2 नि कुइसना जाहैबाय नैबेफोर कुइसन थाबाय, ओमफ्राय बेवहाय बेना एसे आलदा रोखोमनि
कुइसना एखेयानो जागोन MCQ टाइपनियानो ओमफ्राय बहायबा बांसिन बहायबा खम बेबायदि कुइसन फैगोन आरोखि ना लोगोफोर बेवहाय दा बेवहाय टटेल बेयावबो 150 नाम्बारनि फैगोन लोगोफोर कुइसनाहाय मार्क्सआबो 150 नाम्बारनि थागोन लोगोफोर बेखौहाय बिथांमोना बेवहाय मोजाङै गावसोर क्लियारैहाय बेवहाय फोरमायनानै होखादों लोगोफोर बेनिफ्राय कुइसनाहाय मा टाइपनि जागोन बे जोंना लेंगुवेजआहाय नै हिन्दी एन्ड इंलिश बे मोननै टाइपजोंल' होनो मोनगोन नोंथांमोना दै लोगोफोर दस्रा गुबुन लेंगुवेजजों नोंथांमोना होनो मोननाय नङा बेवहाय बिथांमोना बेखौ गावसिनि गाइडलाइन्सआवहाय लिरनानै होखादों नोंथांमोना एग्जाम सेन्टारावहाय 7:30 सहैनांगोन होनदों दा नोंथांमोना 7:30 सहैयोब्ला बिथांमोनाहाय एलाउड खालामनाय नङा नोंथांमोनखौहाय हाबहोनाय नङा सोनाय नङा एग्जाम सेन्टार सिङावहाय सिलेबासखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय नैबेवहाय सिलेबासआ पेपार 1 नि थाखाय क्लास 1 निफ्राय 5 सिम गोलैयोमोन नालाय प्राइमारि स्टेज लेभेलावहाय दा बेनि कुइसनाहाय नै नायदो बबे साबजेक्टनिफ्राय बेसेबां फैगोन नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय लोगोफोर नङाब्ला आं बेनि PDF फाइलखौहाय भिडिअनि डिसक्रिपसनावहाय पिन खालामना होना दोनगोन बेखौ नोंथांमोना लिंकआव थांनानै डाउनलड खालामनानै मोजाङै नायना लाबानो जाबाय बबे कुइसननिफ्राय बेसेबां मार्क्स फैगोन बबे साबजेक्टनिफ्राय बेखौहाय बिथांमोना बेवहाय मोजाङै रोखायै होखादों बबे साबजेक्टनिफ्राय बेसेबां नाम्बारनि कुइसन फैगोन बेवहाय बुंखादों बिथांमोना बेखौहाय नोंथांमोना मोजाङै नायनानै फरायनानै थाबानो जाबाय लोगोफोर बिसोर बे होनायनिफ्रायनो फैगोन बेनिफ्राय आलदा गुबुन दस्रानिफ्राय आदार्सनिफ्राय बिथांमोना कुइसनखौहाय दाननाय नङा बे होनायनिफ्रायनो दानगोन बिथांमोना बेखौनो बुंखादों आरो पेपार 2 निफ्रायबो नै पेपार 2 निफ्रायबो होनाय दंखायो साबजेक्टफोराहाय बे साबजेक्टनिफ्रायनो फैगोन जाहैबाय बिथांमोनाहाय बेखौहाय गाइडलाइन्सआव गावसिनि गाइडलाइन्सआव होखादों बिथांमोना लिरनानै दा बे साबजेक्टफोरखौ नोंथांमोना नायनांगोन आरो फरायनांगोन दा बेखौ नोंथांमोना फरायब्लानो हागोन आरोखि ना लोगोफोर एग्जामावहाय मोजाङै लिरनो बेनिफ्राय MCQ टाइपनि कुइसन जागोन नालाय नोंथांमोनाहाय बेवहाय बल पेन लांनांगोन ओमफ्राय नोंथांमोना माखासे पेपार्स लेखाफोर जिअग्राफि पेन्सिल बक्स प्लास्टिक केलकुलेटर स्केल राइटिं पेड पेन ड्राइभ्स इरेजार बेफोरखौ केलकुलेटरफोरखौ नोंथांमोना लांनो मोननाय नङा दै लोगोफोर ओमफ्राय मबाइल फन्स ब्लुटुथ इयारफन्स माइक्र'फन पेजार हेलेन पेन बेफोरखौ नोंथांमोना सोनो मोननाय नङा माबाफोर वालेट गुगोल्स हेन्डबेग्स बेफोरखौ नोंथांमोना इउज खालामनो मोननाय नङा लोगोफोर केमेरा ब्लुटुथ बेफोरखौ नोंथांमोना सोनो मोननाय नङाहाय लोगोफोर बेखौहाय बिथांमोना बेवहाय गाइडलाइन्सआव लिरना होखादों रोखायैनो बेनिफ्राय स्मकिं सेविं गुटखा बेफोरखौ नोंथांमोना एग्जाम हल सिङाव बाहायनो मोननाय नङा टि कफि कल्ड ड्रिंक्स बेफोरखौ नोंथांमोना सोनो मोननाय नङा दै लोगोफोर ओमफ्राय 15 मिनिट्स सिगां नोंथांमोना पेपारखौ होगोन रानगोन ओमफ्राय नोंथांमोननोहाय 5 मिनिट्स नोंथांमोननो टेक्स्ट बुक्सखौहाय लिरनो थाखाय बिथांमोना टाइम होगोन दै लोगोफोर एक्सट्रा बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि एग्जामहाय 5 तारिख नङाबा 6 तारिख सेप्तेम्बरावहाय जागोन नालाय लोगोफोर दा एग्जामनि साननैल' सिगां नोंथांमोना एडमिट कार्डखौ मोनगोन होननानै बेवहाय बिथांमोना बुंखादों बेनिफ्राय लोगोफोर बेवहाय मा बुंदों बिथांमोना बेवहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नैबे टाइमिं होनायफोरखौ नोंथांमोना एसे नायनानै लादो लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय मा टाइमाव माखौ चेकिं खालामगोन एडमिटफोरखौ चेकिं खालामगोन कुइसन बुकलेट पेपारखौ चेकिं खालामनो नायबाय बेसेबां टाइमाव नोंथांमोनखौ एग्जाम हल सिङाव सोगोन बेसेबां टाइमनिफ्राय बेखौ नोंथांमोना बेखौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर एग्जाम टाइमा बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम जागोन होननानै बेखौ नोंथांमोना नायनानै लादो लोगोफोर बेनिफ्राय बिथांमोना बेवहाय बुंखादों माने नोंथांमोननि रिजाल्टखौहाय सेप्तेम्बराव बिथांमोना लागोन नालाय अक्ट'बर मासावनो बिथांमोनाहाय रिजाल्टखौ होनो हागौ बायदि होननानै बिथांमोना टेन्टेटिभलि बेवहाय बुंदों माने होनोबो हागौ होननानै बिथांमोना बेवहाय गाइडलाइन्सआवहाय लिरना होदों दै लोगोफोर दा बेनोसै लोगोफोर आं माखासे बाखिखिनिखौहाय नोंथांमोना खिन्थाखाबाय माखासेखौहाय नोंथांमोना गावनो नायना लाबानो जाबाय लोगोफोर आं भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय लिंकखौ होनानै दोनगोन पिन खालामनानै नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर दा भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय लोगोफोर माखासे इनफरमेसनखौहाय खिन्थाहरजोबनांगौ लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव आं दिनै फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन टेक केयार लाभ इउ अल